खुलुमबाय फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों बे भिडिअनि थ्रु मिथिगोन माबोरै मोनसे जाथि जायहा कुनु माने अस्तित्वआनो गैयामोन ना थानो जायगा दंमोन ना कुनु देश दंमोन बिसोरना नाथाय बिसोरो गोबां सेस्ता खालामनानै गावसोरनि मोनसे देश गंसे गावसोरो बानायना लानायसै आरो माबोरै बानायना लानायसै आरो मानि थाखाय दा इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जुद्धआ जागासिनो दं बेफोरखौ गासैखौबो मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था जायफोरा बेफोरबायदि भिडिअ नायनो इन्टारेस्टेड बा आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो थ' दे होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। मोनसे ओरैबायदि जाथि जायखौ जोङो इहुदि होनना मिथिगो आरो बिसा जेबो थानो जायगायानो गैया बिसोरो सोरबा एसेमान इंलेन्डआव सोरबा आमेरिकायाव सोरबा बिदि गुबुन गुबुन माबाफोराव देशफोराव थांनानै माने खिसिर मिसिर जाना थादोंमोन एकदम माबाजोबना थादोंमोन फोसावजोबनानै नाथाय जेरावबो खौसे जाना बिसोरना माने देश गंसे गैयामोन आरो जेब्ला नोंथांमोना मिथिगो वर्ल्ड वार सेकेन्ड जानायनि टाइमाव नोंथांमोना हिटलारखौ गासैबो मिथिगो हिटलारा बिराद बे इहुदिफोरखौ माने खोब अत्याचार खालामदोंमोन न' सिङाव एकदम बुरजाथार मानसि सोनानै बे न' सिङाव एकदम डेन्जारास गेस हेगारना हरनानै बुथारलाबायदोंमोन हिनजावफोरखौ जेला मेला रेप खालामलाबायदोंमोन बेफोर गोबां अत्याचार मोननायनि उनाव बिसोरो मोनसे जायगा मोननायसै जे पेलेस्टाइन नोंथांमोनखौ माने पेलेस्टाइननि मेपखौ आङो उनखिजा नोंथांमोना नुबाय दोङो बै पेलेस्टाइना सिगां पुरा टटेलि पेलेस्टाइन मोनसे देशमोन गंसे आरो बै देशआव बिसोरो लासै लासै सब फैनानै बै देशआव माने जायगा लाफैजोब्बाय इजराइलिफोरा इहुदिफोरा आरो लाफैजोबनानै बैसोरखौबो इंराजआ जेरै जोंनि इन्डियाखौ सासन खालामदोंमोन 200 बोसोर आरो बिदिनो बै पेलेस्टाइनखौनाबो इंराजफोरा सासन खालामबायदोंमोन आरो बिदिनो बिसोरबो गोबां जुद्ध नांनानै 1947आव माने मा जाखो दा इंराजफोरा माने थांसिगोन नाथाय माबोरै दा बिसोरखौ माने मिटमाट खालामोन माने पेलेस्टाइनाव ओरैबायदि जादों मुसलमानफोर आरो इहुदिफोर मोननै जाथि माने गंसे देशआवनो दोङो नाथाय बेयाव माने जेब्ला इंराजफोरा बिसोरनि आखायाव गासैखौबो होलांनो होननानै सानबाय बे टाइमाव माने मोननै दलाबो माने खोब माबा जाबाय थाबाय माने जुद्ध जे जोंनो बेलेग मोनसे माबा नांगो देश नांगो आरो बिसोरबो बुङो जे जोंनोबो बेलेग देश नांगो गुबुन देश नांगो बिदि नांला खमलायनि गेजेराव आरो लोगोसे मोनसे गेदेर प्रब्लेम फैनायसै जे बेयाव जेरुजालेम होननाय थाइसे जायगा दं जि जायगाया माने मुसलमानफोरनि थाखाय खोब पबित्र जायगा नोंथांमोना मक्का मदिना बेफोरखौ खोनादो नाथाय बैबो मोनसे मक्का मदिना बायदिनो खोब पबित्र जायगा माने भगबाननि जायगा होनना बुङो बेयाव बेखौ आरो बे जायगानि थाखाय एबार माने मोननै दलाबो सेलायलायनायनि उनाव इंराजफोरा मा खालामनायसै ओरैबायदि दिमागनि मानसिना इंराजफोरा नोंथांमोना बो मिथिगो जोंनि इन्डियाखौ माबोरै बिसोरो माने मोननै पार्टआव खालामना गालांदो इन्डिया आरो पाकिस्तान लोगोसे जोंनि माने काश्मीराव माबोरै जुद्ध जाबाय थायो मानि थाखाय जुद्ध जाबाय थायो नोंथांमोननो आङो एसे बुंनो नाजादो पाकिस्तानाव माने खोब टेररिस्ट दा नोंथांमोना मिथिगो जोंनि इन्डियाखौ माने एटाक खालामबायानो थायो आरो बै एटाकनि कारना जाबाय जम्मु काश्मीर आरो थिग जोंनि इन्डियायाव जेरै जम्मु काश्मीर दोङो एसेमान माने पिअके पाक अकुपाइड काश्मीर होननानै थाइसे जायगा दं जाय जायगाया माने इउएन मोनसे माबा दोङो इउएनए बै इउएनएआ मा खालामदो जे बे जायगाया जोंनि माबा आन्डाराव थागोन जोङो उनाव डिसाइड खालामगोन जे सोरनो होनांगोन
आरो बै जायगा थाइसेनि थाखाय इन्डिया आरो पाकिस्ताना माने जुद्ध नांलायबाय थिग बिदिनो बै इजराइलावबो बै जेरुजालेम जायगाखौ माने माबाना गालांदों बिसोरो जे बैखिनि जायगाया जोंनि इउएननि आन्डाराव थागोन जोङो उनाव डिसाइड खालामगोन सोरनो होनांगो सोरनो होनाङा बिदि खालामनानै बिसोरो 55% जायगाखौ बै इहुदिफोरनो होनायसै आरो 45% जि जायगा दंमोन बै मुसलमानफोरनो होनायसै उनाव बै जायगानिफ्राय खोब माने मुसलमानफोरा माबा मोनबाय तान मोनबाय मानोना जोंनिसो देशमोन बियो गासै पेलेस्टाइनानो जोंनि देशमोन नोंसोरो फैनानै रानबायथ' रानबाय आरो इसोरनोसो माने उनाव फैनाय मानसिफोरनोसो गोबां जायगाखौ नागारनानै होबाय माबोरै जानो हागौ बिदि आरो बिदिनो इजराइला गावसोरनि गुबुन देश गंसे बानायनायसै आरो इजराइलिफोरा खोब स्मार्ट जोङो जेब्लाबो माने मिथिनानै लानांगौ माबोरै जोङो खदाय फरायनाय बा टेक्न'लजिफोराव खोब ध्यान होनांगौ आरो बिदिनो बै इहुदिफोरा टेक्न'लजि बिराद स्मार्ट जोंनि इन्डियाया माने जे इसोरजों नांलायनो जुद्ध खालामनो माने साननोनो हाया इमान ओरैबायदि टेक्न'लजि बिसोरनाव जुदि सोरबा माने बेलेग गुबुन माबानिफ्राय देशनिफ्राय मिसाइल हेगारना हरबा बिसोरनि देशआव मोनहैनायनि सिगांनो बै मिसाइलखौ बिसोरो नस्थ' खालामना होयो ओरैबायदि बिसोरनि माने बाउन्डारिया 1 करोड़ मानसिनि देश बियो आरो जोंनि इन्डियाया बेसेबां 150 करोड़ जोंनि इन्डियायाव 150 करोड़ मानसि दङ नाथाय इजराइला मात्र 1 करोड़ मानसिल' बेयाव दङ होमबा नोंथांमोना साननानै नाय बै देशखौ जेब्ला बिदि पार्टिशन खालामबाय मोननै देशजों गासै बेनि खाथियाव जेसेबां बाउन्डारियाव माने खाथि खालायाव देश दं सब मुसलमान गोजा आरो बे देशफोरा थिग पार्टिशन जानायनि बोसोरसे उनावनो बे देशजों माने इजराइलजों जुद्ध माबा ओंखारजोब्बाय बे मुसलमान देशफोरा नाथाय खोन्थाया जाबाय मा जेब्ला निजेनि जाथि मोनसे बासायनो गोनां अब्ला माने मा निजे थैनायखौबो मिथिया हयथ' जोङो थैलांनो हागौ थैलांबाथ' थैलांबाय नाथाय जेननो जेब्लाबो हाया मानोना जेनबा बे जाथिनि गासै जि नाम जि संस्कृति बिसोरनि सब माने गोमोरलांजोबगोन जेबो थानाय नङा बेनिखायनो बिसोरबो खोब माबायो जुद्ध नांनानै 6 दिन 7 दिननि उनाव बे जुद्धखौ देरहानायसै इमान बुरजा मुसलमान देशआ लोगो नांनानै बेखिनि मानसिजों माने माबानो हायासै देरहानो हायासै आरो बे टाइमाव बिसोरनि माबाया 1 करोड़बो नंबावासै पपुलेसना मानोना बिसोरो गावसोरनि जाथिखौ बासायनांगोन नङाबा गावसोरनि जाथियानो सब धंस जालांजोबगोन बिनि थाखाय बिसोरो खोब माबानानै जुद्ध नांना गावसोरनि देशखौ देरहाबाय आरो मिथिबाय गावसोरो खोब फरायनाय माबानायाव ध्यान होबाय टेक्न'लजिफोराव बिराद डेभेलप जालांबाय दाबो नोंथांमोना मिथिगोन ना मिथिया आंथ' मिथिया नाथाय जोंनि इन्डियाया गोबां माने हाथियारफोरखौ माबाफोरखौ बै इजराइलनिफ्रायसो लाबो गतिके नोंथांमोना साननानै जों मायाव दं आरो बे इजराइला मायाव दं एखे लोगोयै मोननै देशाबो माने स्वाधीन जानाय जोंनि इन्डिया जेब्ला जादों इनि बोसोरसे उनाव बिसोरबो स्वाधीन जादों अब्ला साननानै नाय बिसोर दिनै मा लेभेलाव दं आरो जोङो मा लेभेलाव दं आरो दा जादों मा इजराइल आरो बिदि पेलेस्टाइन बे पेलेस्टाइनखौ मा खालामदों बिसोरो इजराइला पेलेस्टाइनफोरा माने जुद्ध नांगासिनो थायो बिसोरजों आरो जुद्ध नांनायाव मा खालामो बिसोरखौ माने एख' मानसि होननानैनो आसलते भाबिया इजराइला आरो बिनि थाखायनो इजराइला इसोरखौ माने जेसेबांबार माने जुद्ध जायो एसेबांबार एसे हाखौ दखल खालाम नोंथांमोनखौ आङो उनखिजा मेपखौ खोन्थिगोन माबायदि माने दा एकदम एसेल' जायगा दंथारो दा 12% दंथारो आवगाय दंमोन 45% आरो बेखौ माने बे जुद्ध जायै दखल खालाम इजराइला दा पेलेस्टाइना अनलि 12%ल' हाया माने गावसोरनि माबायाव थालांबाय आरो थालांनायनि उनाव दा मा जादों
दा जि जुद्धआ सलायबाय दोङो बे जुद्धआ जाबाय दोङो हामास होननाय मानोना पेलेस्टाइननि आखायाव जेबो माने माबा गैया गावसोरनि फोर्स गैया जेबो बिसोरना आर्मी पुलिस जेबोआनो गैया नाथाय बै हामासआ जाबाय मा मोनसे टेररिस्ट बे इजराइलनि नोजोराव टेररिस्ट जों दा पेलेस्टाइननि सैन्य होननानैनो भाबिनांगोन सैनिक होननानै नाथाय बिसोरो इजराइलनि नोजोराव माने माबासो टेररिस्टसो आरो बैसोरो टेररिस्टफोरा माने गावसोरनि आवगायनि जायगाखौ हरफिननांगोन होननानै दा माने दाबि खालामदों आरो बिनि थाखायनो खोब मिसाइल हगारबाय दोङो नाथाय इजराइलआ जुदि इस्सा खालामोबा बिसोरो इस्सा खालामबा बिसोरखौ एकदम दसेनो सेस खालामजोबनो हागोन नाथाय बिसोरो जुद्ध नांनो थाखाय माबा नङा खालामाखै एसे माने गावसोर माबोरै बासायना माबानो हागोन बेखौसो नाजाबाय दोङो मानोना जुद्ध नांनो होनोबाथाय इजराइलनि थाखाय एख'आनो नङा बिसोरो मोनसे मिसाइल हगारना हरबानो बिसोरो सब धंख जालांजोबगोन दानिया इजराइलआ मा खालामदों जि माने बै हामास होननायनि जि माने जायगा बिसोरो जि जायगानिफ्राय माने माबाबाय दोङो टेररिस्टआ मिसाइल हगार हरबाय दोङो बै जायगाखौनो माने धंख खालामनायनि दा माने सेस्था खालामबाय दोङो जे हामास होननाय माबाखौनो माने नांला मानोना पेलेस्टाइनफोरनाव जेबो हाथियार गैया पेलेस्टाइननि मानसिफोरनाव बिसोरो खालि अन्थाइजों खुबैगोन बा गन दं बिसोरनाव लावथि बिजोंल' एटाक खालामनो हागोन गोबां रुल्स खालामना दोनदो गोदोनि नोंथांमोना मोजाङै गुगोलाव सार्च खालामबा मिथिगोन आरो इंराजफोरा मेनलि जोंनि माने बे जुद्धफोरखौ जाहोबाय दोङो बयनिख्रुइ माबाया मास्टार माइन्डआ जाबाय बै इंराजफोरानो इसोरनो जोंनि इन्डिया पाकिस्तानखौ माबोरै खालामना गालांदो दाबो जोंनि माने नांलाय खमलायानो जोबा खाथिजों खाथि आरो थिग बिदिनो बै इजराइल आरो पेलेस्टाइनाबो बिदिनो माने नांलाय खमलायानो जोबनो थाङा बोसोरसे बोसोरनैयावनो माने बिदि दावराव दावसि जाबायानो थायो नोंथांमोना जायफोरा निउस नायबाय थायो नोंथांमोना मिथिगोन आरो बै मास्टार माइन्डआ मा जाहाथे बिसोरो जुद्ध नांलायबाय थायो आरो जोंनिफ्राय जाहाथे हाथियारफोरखौ बायनानै लाबो नङाबा गावसोरनि बिजनेसा माबोरै सालायगोन ओरैबायदि मास्टार माइन्डनि मानसि बिसोरो इंराजफोरा डिभाइडथ' खालामना गालांदो आरो नांलाय खमलायनि मोनसे जायगा माने सब जायगायावनो जोंनाव जेरै पाक अकुपाइड माने काश्मीर एसे मान दख्लासे जायगा नोंथांमोना उनखैजा नोंथांमोना नुनो मोनगोन बै रेड कालारनि माबा खालामनाय जायगाखिनिया बेखिनिया ना पाकिस्ताननि ना इन्डियानि बेफोरबायदि जाबाय दोङो आरो थिग बिदिनो इजराइल आरो पेलेस्टाइनावबो बेफोरबायदिनो जागासिनो दोङो जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।